아빠 바토브레이고 아카의 법적단의 그런 가이자마에 미니우나 너네들이 그 자라를 자리민들이 하바버려 멍탕무나 저번 투투포스트 소하야는 라그 시방 그장 자이가니프라이 답답 자이가니프라이 배운 무자고 있나네 보도렌 바람니 누나라의 아삼 하더니 누나라의 바람 하더니 누나라의 보험나무리 아래 그들 산지 이자카에 아빠 바토브레 이 바토부디오 아루스 앞나 비행 자카에 형원 외쿠 Ani kusikat palang ang tumabay saway katola. Ini yang sana kemen, yang muda pilangay pumisi batra dumne benang. Di mana boleh tiga nari yang sana kemen. Nangtang mani kusikat dua angku angkre hodai. Apa batu beraya angku angkre hodai. Abi apa itu saya bilang mana organize London, bilang mana hamil ya, ambil dengan tu punya hamil. Besok ke berjalan nanti. Dengan ini, apa rumah punya macam juri jenis andra orang kita mana kita. Sekarang angin 서울행에 민의작은 외국어하고 주들이 보로하니야 주비주비 다리모호에 장난합니다. 와도 너는 노라의 보험하고 제라도라 보록 사고를 부지는 왜 보록 사고고 오르니 그장신 부디신 와도 그런 공을 부지는 다가야 오래입니다. 언제 하랴 보험하고 장난하는 놀라 가오미 주댕이자 그런 다야가 내 보험하고 코노하랴 장난하는 먼저 하는 스런스야 더름공을 비사감 나나이 스런스야 전하는 스런스 저희 그놈아 동안한과 내 하령이 서른 스시를 해주신 이 부자야 통파 울릉란 날에 라스타우 서른 세분 나이 게렌사 동파나 내 바이랑은 게렌난다 오늘가 우지시방 시빌레이션 전원자금을 Gawang Des Bidisi Sedang Siap Civilisasi Gamalan Baik Ada gawang sedang siap Dabul Anggasan Bunga Ada sedang siap Manisau Sunatani Jangan Mendun Bejabai Dharmana Bisa Religion is the basic foundation of the formation of civilization. Dharma Vaidya Sadam Siyataya. Then you walk Mahajan Sadam Kenya and Muslim for me, Dharma Dawai Islam Dharma. A Muslim Halili, Dharma Dawai civilization, Islamic civilization. Then English civilization दिया यूरोप बहुत जिसमान देश को जिसमान भाई वे यूरोपियन को नहीं सहायक को नहीं गिगुर बिदा को नहीं सदम से गुरु में क्रिश्चियन civilization 신대식 civilization वाले बुद्धिस्ट civilization
बुद्ध धोरोमखौ जायफोर फुजियो बे बुद्ध धोरोमखौ फुजिग्रा मानसिफोरनि सोदोमस्रिखौ बुद्धिस्ट सिभिलाइजेसन दा बड' सिभिलाइजेसन होनना बुङोब्ला बाथौ धोरोम जुदि गैयामोनब्ला बड' सिभिलाइजेसनाव हयथ' बुजिनाय नङामोन बबेबा जुगाव जुदि जोंनि बाथौ धोरोमा जुदि गोमोरलाङोब्ला बड'नि सोदोमस्रियाबो गोमोरलांगोन आइफोराबो बिजाब फैयो आरो बाथौ धोरोमनि जिथु मिनिं ओंथि ओरैबायदि गोहोम गोनां ओरैबायदि मिनिंफुल बानिफ्राय जागायो बा नाम्बारजों 5 नाम्बारजों मोनबाजों बाथौ सोदोबखौ जों मा साननांगौ नाथाय बेखौ रावबो नागिरनो मोना नाथाय बाथौ होनोब्ला माखौ बिदि खालामो बा मिनिट मोनबा थौ सान्थौ मोनबा सान्थौखौ दाजाबनानै बाथौ धोरोमनि नाम जादों दहाय जेसेबां आरज गाबदों गासिबो मोनबा बाजों 5जों बेखौ मा होनो सेथि दाजाबथि ना मा होनो बेखौ बर' रावाव सोदोबनि सिगांखौ मा होनो प्रिफिक्सनि इंलिस जेब्ला बर' रावमोन आं बावबाय बा प्रिफिक्सनि सान्थौ थौनि सिगां जेरै बर' ओरैनो आसारा फंबाय बर'नि सैथो खोथाबो फंबाय थाइगिराबो फंबाय बर'फोर दामग्रा सिफुंनि गुदुङाबो गुदुंबाय गासिबो बाजों लोब्बा गोनां बेनिखायनो बाथौ सोदोबा ओरैबायदि बे मिनिं एसे मिनिं गोनां एसे अर्थफुल मिनिं बेखायनो आङो दाजाबनानै फंसे बाथ्राखौ जोंनि बड'लेण्ड सुबुं समाजाव आं बुंबाय थादों बे बुहुमाव जुदि बर' फिसाफोर थांनानै थानांगौब्ला बर'नि जिथु सुबुं सानखो पपुलेसन बे खुनुदिन खमायनो मोना बेखायनो आं बुंदोंमोन न'खरसेयाव खमावनो साबा फिसा फिसौ थानांगौ नाथाय बे बर'नि खाफाला बिराद मोनदा सोरबा सासेया गैया सोरखौबा बुरजा खांनो थिनोबा बे दाहोना थाग्रा गोरिब खामला मावना जाग्राफ्रा सोर जाहोनो हाय होनना बुङो अब्ला आं बुङोमोन सासे मुस्लिम मानसिनाव सोंनाय खामला मावना जाग्रा तुम्हार बेटा गिदे पयजों बाहायबा खर' एसे खुरलियो ओइ लाज नागिरे बारा सोंबाथाय बुंसै 10 जोन 12 जोन 15 जोन सोर जाहैगोन होनना बुंब्ला आल्लाय खुवाबोना बुजिबाय आल्लाहनो मालाय जाहैयो बिसोरा सोर जुदि आंखौ बुंब्ला साबा गथ' खांनानै सोर जाहोगोन बाथौ बोराय जाहोगोन ना बाथौ बोरायखौ नों खुलुमबाय थायोब्ला मानिबाय थायोब्ला बिनि बोसोन बिनि एडभाइस बिनि सोलिनांगौब्ला मानि आं खालामलिया बारा गाव बाथ्रा बुंब्ला जेबो आरो बेखौ जों हायाबा जों जोबजोबबाय बाथौ धोरोम मोनसे आदियानो जोबब्ला बहा बाथौ दंनांगौ बहा बर' दं आंनि फिसा खावलायनाय बेनो बारा गोलाव खालामबा नोंथांमोन बयबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय जासिहरनानै गोबां बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आं उननि समनि थाखाय आं आद्रा बुंनानै बेयावनो आं फोजोबबाय